खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आं चेनेलाव फिन खनसे बरायनायखौ जासिनाय थाबाय। जों दायो बेलासिनि एसे बेरायग्लांदों आरोना नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे नायलांफादो। दुष्ट आदमि साम' खननो बबेयाव साम' दङ? गोजानाव रास्ता भी इतना खराब है ना, डर लग रहा है। गाड़ी पास गया। ककिला माथावरियाव बेरायनो फैदों नै जोङो ओरैजाय लामायानो इथिंजाय आरो जोंनि न'आ ओरैजाय थाबोबाय जों बिथिंनिफ्राय फैगासिनो नै जों दिनै बिहामजोनि भिडिअ खालामनायाव जोङो सानैजों बेरायनो फैदों। जाहाथे मोजां मोनदोंबा बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामो। अरो नों मोसौ लायदों होनबा है आं बारा रायलायनो रोङा दासो सोलोंगासिनो नालाय बिहामजोजों लोगोसे खिथु खिथु दासो होफागासिनो दङ। खुन्थाइ नाराखौ नुलाना बिसोरो ओरैसो खालामनांसिगोन। ना लांजोबदों खुन्थाइ नाराया नै दासो गोरलै गोरलै बिबार बारहांदों नङाबा लांगौमोन जोङो जानो गोथाव मोनो खुन्थाइ नाराखौ। बेरायनायाव मेथाइ जानो लाबोखादों जोंहा नै नोंसोरो बेलासिनि दसे बेरायफैदों ककिला माथावरियाव। अमा माला गोग्लैनाय सेंग्राफ्रालाय मा खालामबाय थादों हा? सिख्लाफोरनि नामा नोंसोरो? बार जाफैदों? मोसौ? रं नाम्बारसो लोगो हमदों ना? रं नाम्बारसो लोगो हमदों बिसोरो? लोखोना बिलाइया नै जि दंखायो बेवहाय एमाव देग्राया। जोंबो देयोमोन एमावखौ मालाबा मालाबा दा देला आरो। एमाव देबा गोदोनि बायदि देहाफ्रा राफोद जायोनो दानि मानसिफ्रा जेबो देनो रोंला नालाय। एमाव देबा गाहेन दादांबा गोदोनि मानसिफ्रा बिराद राफोद जायोमोन देहाया। दानि मानसिफ्रा जेबो गाहेन फेन दांनो रोंला नालाय बुग्लेब बुग्लाब गोजासै। नोंबो देसोगारो नामा दाबो? आंबोथ' देयो आरो दाबो देबाय थायो आङो। न'आव फुनो? मोखां खालाम। मा गेलेदों नोंसोरो आंखौ? खर'आव नांगोन दे मोजां गेले। हो गया ओइ नै हाजोआ जोंथिंजायनिया ओरै साहा आरोना ओरैहाय सानजाहा ओरै सोनाबहा बिथिंजाय खोलाहा आरो ककिला दैया नैबेनो आरोना दा दै गैया नालाय ओंखायनो बाला आरो इयावनो जों बेलासिनि ओरैनो दसे बेरायनो फैदों आरो दै गैया दायो। जावनाय फुख्रि ककिला दैयावनो बालाखौ लांजोबबाय फुख्रि बायदि जानानै थाबाय। गोथौथार नांना गोथौथार। दुगैनो नामा नोङो? दे खबाम दुगैलाय दुगैया दुगैब्रा नायनि जों बेसेबां गोथौ। दे सानैबो दुगै दे नोंसोरो जि गोरलै गोरलै जि मोजां नै जोंनि जायगाया ओरैजाय खासिबारि ओरैजाय औवाबारि दंफांबारि बेसे समायना जोंनि गामिया ना बेलासियाव बेरायनो बिराद मोजां आरोना बारहावा जानो बेलासियावहाय ओंखायनो जोंबो एसे बेरायबोबाय बयबो बेरायबाय थानाय खोनानायखाय जोंबो बेरायफैबाय आरो जोंनि एसे गोजान जायो आरोना न'नि बांद्राय गोजानबो नङा।
बेरायबावगोन आरोबाव बेरायला ससेल' थांनोसै ससे थांनानै फैनोसै मोनाबायानो ना फटकबो लाबाय आरो नै जों एसे दायो बानायगासिनो हनै मा बानायदों नोंसोरलाय मा बानायदों एक्टर जादों बेरायना दसे जिरायना मेथाइ जाबाय नै जोङो बेराय मेंलायलायबाय ओंखायनो मेथाइ जाबाय आरो जोङो जोंबा मेङै थाबायनानै मेंनानै जिरायना मेथाइ जादों जोंनि मेथाइखौ सेख'ना लांजोब्बाय नोंसोरो फिसाफ्रानो डिस्टार्बखा जोंना मेथाइ जानो नागिरबा मोनजाया मेथाइखौनो मोनजाला जोङो सेख'ना लांजोबो नालाय सेख'जोबो लांजोबमारबाय आरो बैथिं माखासे दं ओइ नै बिसोर माबा बानायगासिनो भिडिअ बानायदों बिसोरबो माबा गोलैलायनाय हनै मा उन्दुलायखो भिडिअआनो माबा गोग्लैलायनाय बिसिना हनै गुन्दा होसोलायनाय थांनांसिगोन ओंखाम ओंख्रि संनांगोन नङाबा दा हौवाफोरजों होखारहरजागोनसो जोङो मोनाबायना थौदो थांसै जाबाथाय बेयो बुंजोबथारोना दैया उसिबावोसो उसिनानै दुब्लि बारि खारबावोसो न'फ्राव लोमहैगोन नामा दै खाथियाव दंना न'आवबो लोमहैयोथ' आरो दैया गिदिर जाद्राय जाबाथाय न'फ्राव लोमहैजोबो बेनि ससमाखौ जोंबो हमनाय नायदों आरोना एसे माबायदि नुदोंथाय दे मोसादो एसे मोसानाय जायाखै मोसानो रोङा मोदोमानो जाला गानखौ खोनासंदोंसो हय जेबो मोसानोनो रोंला आङो मोदोम लिरबायना आवगोलाव मोसायोमोन आरो देमसि मोसायोमोन होमबाबो दा मोसानो रोंला आरो जेबो मोदोमा लिरबायना मोदोमा लिरबाय जिराय जाबाय थानाय जाबायबा ससमाखौ जोंबो हमनाय नायदों आरोना एसे माबायदि नुदोंथाय दे मोसादो एसे मोसानो रोङा मोदोमानो जाला गानखौ खोनासंदोंसो हय जेबो मोसानोनो रोंला आङो मोदोम लिरबायना आवगोलाव मोसायोमोन आरो देमसि मोसायोमोन होमबाबो दा मोसानो रोंला आरो जेबो मोदोमा लिरबायना मोदोमा लिरबाय जिराय जाबाय थानाय जाबायबा फैनाया साइकेल सालाय मोनबावलायबाय आं साइकेल सालायनो सोलोंनायदों साइकेलबो सालायनो रोङा नालाय लामायाबो गाज्रिथार नालाय ओंखायनो जि बारल'यो ओमफ्राय मेगनावबो ससमा हमनानै गोलैलायबायसो मेथाइ खोनासंनो रोंमारा नै साइकेल सालायनो गोलैलायबाय सोलोंनायदोंसोमोन आरो साइकेलखौ गोलैबाय जेबो दुखु मोनैखायसो साइकेल सोलोंस्लिंनाय नालाय साइकेलबो सालायनो रोङा लामाया मोजां नंथाराना लामायाबो बारल' बुरल' मोसानाय बायदि जालायलायो मेथाइ खोनासंदोंलायलायदों माथो नोंलाय मेथाइ खोनासंदोंमोन मबाइलानो गिदिरथार उदै सिङावसो लाखुमादां आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जानोसै जों दायो फैफिनबाय मोनाबायबो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट आरो लोगोसे साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय ओमफ्राय जों एसे मिनिलाबायबाय आरोना भिडिअआवहाय नोंथांमोना गाज्रि दा मोनसे नायनानैहाय फाजौ दा होनहर अननानै बानायफेरि दासो गोदान बानायनाय बिखुनजोसो दे बे जोंहानि एसे मिनिलाबायबाय जों फख्रि गिटार मालाय नाया एसे मोननै नायानो दंबावोनो गिदिर गिदिरनो